बाथौ धोरोमा धोरोमल' नङा, बियो बर' हारिनि मोनसे सिनायथिबो। बे बाथ्राखौ बुंदों राजु नार्जारिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामजरा ओनसोलनि संकस बोराइ दैसा सेर दायनिमारियाव गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद, माइनाव आफाद, लाइमोन आफाद आरो बाथौ अजा आफादनि बानजायनायाव गुथि खेब जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंफुंनायनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। बिथांजों लोगोसे बाहागो लाफैफायो प्रतिमा ब्रह्म, समनाथ नार्जारि, लकनाथ नार्जारि, बानु नार्जारि बिथांमोनहा। खौरां बिजोंनि गेजेरजों राजु नार्जारिया ओरैबायदि बुङो, बाथौ धोरोमा धोरोमल' नङा, बियो बर' हारिनि मोनसे सिनायथिबो होननानै। जोंना बाथौ धोरोमा जाहैबाय बर' हारिनि गुदि धोरोम। बेसेबां हाजार, बेसेबां लाख, बेसेबां खौथि बोसोर सिगां बाथौ धोरोमखौ बर' माहारिया आजावदोंमोन बा सिबिजेननो लादोंमोन, बेखौ रावबो बुंनो हाया, मिथिया। बाथौ धोरोमा धोरोमल' नङा, बे जाहैबाय बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि बिखा बिख्लो। बाथौ गैयाब्ला बर' गैया। बर'नि जे हारिमु, बर'नि जे दोरों, बर'नि थांनानै थानाय, जानाय लोंनाय गासिबो जोंना बाथौ धोरोमावनो बेरखांदों। बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जे इसोरखौ मोनदांनो हायो। जोंहा जे मोनबा तत्वफोर दं, मोनबा सान्थौफोर दं, बेफोरखौ जों मोनदांनो हायो बाथौ धोरोमनि गेजेरजों। बेखौ दिनै गुथि जोंहा दायनिमारि संकस खेराइ जे बेयाव फोरबो फालियो, बेजोंहाय बेरखांहोनो हादों। बेयावहाय गोबां सुबुंफोर, गोबां जोंनि बाथौआरि भक्तफोर आरो जायफोर बाथौआरि भक्त नङा बिसोरबो दिनै नुजाफैदों। बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां लक्षन। जोङो नैबे दायनिमारि जे बाथौ खेराइ गुथि खेबनि थाखाय जाबाय आरो बियो दिनै नैबे दायनिमारि बान्दो खाथियाव चौधुरी घाट होननाय जायगायाव जे बे जिनिसा जायो, बेखौहाय जौगाखांहोनायनि बिबाना जोंनि सरकारनि, जोंनि समाजनि, जोंनि साफ्रोमबो बर' फिसानि। गथिखे लासै लासैनो बे ओनसोलखौ जों जौगाखांहोलांनानै जोंनि बर' माहारिनि गेजेरावल' नङा, गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव नैबे जोंनि बाथौ धोरोमनि प्रसारा जानांगौ। जोंनि बड'लेण्डआवल' नङा, आसामल' नङा, बेंगलल' नङा, भारतल' नङा, सारा पृथिबियावनो जोंनि बाथौ धोरोमनि प्रसारा जानांगौ। बाथौ धोरोमा प्रसार जायोबा बेयो जाहैबाय मिथिंगाखौ बिथा खालामनानै सिबिनाय मोनसे धोरोम। बियो हारिमुखौ बिथा खालामनानै सिबिनाय मोनसे धोरोम। जोंनि दोरोंखौ बिथा खालामनानै सिबिनाय मोनसे धोरोम। आरो बेयाव जोंनि गोजामसिन सोदोमस्रिनि जे बेरखांनाय दङ, गोजामसिन जे सुबुं सोदोमस्रि, बे सोदोमस्रिखौ बेनि गेजेरजों जों मोनदांनो हायो आरो बेनि गेजेरजों जोङो नोजोर बोनो हायो आरो बेनि गेजेरजों जोङो सोलोंनो हायो। बेनि थाखायनो जों साफ्रोमबो दिनैहाय बाथौ धोरोमखौहाय सिबिनायाव, बेखौ प्रसार खालामनायाव, बेखौ फेहेरनायाव, फुवारनायाव आरो सारा मुलुगावनो जाहाथे जोंनो बाथौ धोरोमनि सान्थौ सानस्रि बेखौ जोङो सुबुंफोरनो होनो हायो, मोनदांहोनो हायो आरो बिथांमोननो लाहोनो हायो। बेनि थाखाय जोङो खामानि मावलांनांगौ। रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो लुबैदों, जोंनि बाथौ धोरोमा जाहैबाय जोंनि गोजोनखौ लुबैग्रा मोनसे धोरोम। बाथौ धोरोमा जाहैबाय जौगानायखौ लुबैग्रा मोनसे धोरोम। बाथौ धोरोमा जाबाय आबाद मावनायनि मोनसे धोरोम। जोङो सैथो लामाजों बोरै थांनानै थानो हायो बेनि मोनसे धोरोम। बेखायनो बयबो जाहाथे बाथौ धोरोमखौ आजावो आरो बाथौ धोरोमखौ आजावनानै जोंनि सैथो लामाजों हान्थिनायजों लोगोसे गोजोननि लामाजों हान्थिनाय, जौगानायनि लामाजों हान्थिनाय आरो गियानखौ हास्थायनायनि लामाजों हान्थिनायाव जाहाथे बयबो आगान सुरो, बेखौनो खावलायहरनो लुबैदों।